खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म दाइन थाखोनि फरायसाया गावनो सुजुनानै दिहुनदों गांसे इंराजि खन्थाइ बिजाब शंकरदेव शिक्षा निकेतन फरायसालिनि दाइन थाखोनि फरायसा रिस्किं बर'आ गावनो रनसायनाय इंराजि खन्थाइ फेस फ्रम ए स्कुल बेग बिजाबखौ बेखेवबाय नंगौ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय ककिला सेन्टारनि बिफा लाखि बर' आरो बिमा मनुबाला बर'नि फिसाज्ला रिस्किं बर'आ गावनो गांसे इंराजि खन्थाइ बिजाब रनसायदों दाइन थाखोनि फरायसा रिस्किं बर'आ फरायनायजों लोगोसे गावनि रुमाव थानानै समखौ ओरैनो बारहोहराजासे खन्थाइ लिरदों मख'नो गोनांदि रिस्किं बर'आ रनसायनाय फेस फ्रम ए स्कुल बेग मुंनि गांसे इंराजि खन्थाइया आबुं महर मोननायनि उनाव थांनाय मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गावनिनो फरायसालि शंकरदेव शिक्षा निकेतनाव रिस्किं बर'आ रनसायनाय फेस फ्रम ए स्कुल बेग मुंनि गांसे इंराजि खन्थाइया बेखेवजाबाय आं रिस्किं बर' आं बुखायनो फैदों आङो दिनै शंकरदेव शिक्षा निकेतन हस्टेलाव थायो ओमफ्राय आं हस्टेलाव थानानै मोनसे खन्थाइ लिरदों बे खन्थाइनि नामा जाबाय पेजेस फ्रम स्कुल बेग इंलिसाव लिरनाय आरो इंलिसाव लिरनाय दोंबैसो जा लिरनानै नों बे बिजाबखौ दिहुनदों दा आङो स्टुडेन्टनि लाइफनि माबायाव इयुनाव आरोबाव लिरबावनो सानदों ओमफ्राय आं इयुनाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन लिरबावनो सानदों खन्थाइ लिरनायावहाय नोंथांखौ सोर मदद होनाय खन्थाइ लिरनायाव आंखौ आंनिनो बिदा बानुफा मोसाहारि ओमफ्राय बाबा लाखि बर' ओमफ्राय जारसिमन मेम बिसोरनि थाखायनो आङो दा क्लास 8 आव फरायो क्लास 8 आरो माबाफोर थांखि लाबावनो नामा खन्थाइ लिरनायजों लोगोसे मा जानो सानदों इयुनाव फिउचाराव डाटा साइन्टिस्ट जानो सानदों আজি শংকৰদেৱ শিক্ষা নিকেতন গহপুৰৰ বাবে এটা খুব গৌৰৱৰ দিন কাৰণ আমাৰ অষ্টম শ্ৰেণীৰ ছাত্ৰ ৰিস্কিং বড়োৱে এখন কবিতা পুথি লিখি উলিয়াইছে আৰু আজি আমি শংকৰদেৱ শিক্ষা নিকেতন গহপুৰ কাঞ্চন প্ৰভাৱ প্ৰেক্ষাগৃহত আমি সকলো শিক্ষাগুৰু ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু শংকৰদেৱ শিক্ষা নিকেতন পৰিয়ালৰ একত্ৰিত হৈ আজি আমি উন্মোচন কৰিলোঁ আৰু এই ছাত্ৰজনে ইমান কম বয়সত এখন কবিতা পুথি উলিয়াইছে লিখি এইটো আমাৰ বাবে অতি ভাল লগা কথা আৰু শ্ৰেণী শিক্ষক সুমন বৰ্মনেও যথেষ্ট চেষ্টা কৰিছিলে আৰু আমি শিক্ষাগুৰুসকলেও শ্ৰেণীকোঠাত সদায় ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ইনস্পায়াৰ কৰে যাতে পঢ়া শুনাৰ উপৰিও তেওঁলোকৰ যিখিনি ইননেট কেপেবিলিটি ইনাৰ পটেঞ্চিয়েল সেইখিনি ডেভেলপ কৰিব পাৰে তাৰ বাবে চেষ্টা অব্যাহত ৰাখে আমি আশা ৰাখিম ৰিস্কিং বড়োৱে ভৱিষ্যতৰ দিনত এজন ভাল সাহিত্যিক এজন কবি হিচাপে তেওঁ প্ৰতিষ্ঠিত হ'ব পাৰে তাৰ বাবে আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ